सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव सरसा खालामदों जेमसा मानो मोखां देखायनो हायाखै आरो आं मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौना नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजा होनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजा होनो बे जानला मानला उन्दै उन्दै गथ'फोरदो माने ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बरमा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बरमा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबां खस्थ' रुम भारा थोआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया खायसेबो थोआ दखना बायनोबो थोआ 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि बेया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय बहुत काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बेयो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबोलायखो सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि साथाम दादिमोना हेडमास्टर सासेयाबो साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबाना होदों सोरबाया होआखै बेखौनो दुखु मोनो जोंनि बर' समाजाव आब्रुथि गैयै बानायो रावखौबो रेसपेक्ट होआ दिनै एसेबां गथ'फोरखौ बे मोजां खालामनो नाजायो बरमा कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टआ मोनथिगोन जाय सोलोंजानो मोनदों बे माबायदि फोरोङो आरो जायनि बिमा बिफाया आंखौ गाज्रि मोननो हायो बिनि फिसाला फिसाजोखौनो बे फोरोंनो मोनदों फोरोंगासिनो आरो दाबो गुबुन कलेजाव फोरोंगासिनो दं आरो ओरैबायदि गोसो होनानै गथ'फोरखौ बे माने मोजां लामाथिं लांनो नागिरगासिनो दङ दा बेफोरखौ जोंनि बर' माखासे गथ'फोरा जेबो नाया माबायदि सन्मान होनांगौ नाथाय गुबुन हारिया डक्टरेट होननाय लोगो लोगो बाद्दाव खाङो गुबुन हारिनि मानसिया डक्टरेट होनबानो बाद्दाव खाङो माने बिसोरो ओरैबायदि सन्मान होयो साहा दखाननिफ्राय लानानै फिसा फिसा मानसिनिफ्राय लानानै बेसे सन्मान होयो आं दाखालि बावै पाठसालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोरा मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया नाथाय पाठसालायाव जों सानैजों हाबानि बाजार बायनायाव सासे हारसा दखानिया नोंसोर सानैजों मा नों हाबानि बाजार बानाय बेखौ नायबाय आरो नों मा मावो बे होनबाय आं डक्टर आंखौ सोंबाय नों मा आं फर्सआव मावो डिफेन्सआव ओमफ्राय जों सानैबो ओंखारबोबाय जोंखौ लेंहरबाय आरो बे हारसा बोराया लेंहरनानै गांसे डायरिखौ लाबाय सासे डक्टरेट मानसिया जों बेसेबां मोजां रायज्लायदों नोङो जोंखौ एसेबां सन्मान होदो सासे दखानिखौ बे माने गुबुन हारिनि सासे डक्टरेटआ मा गुबुन हारिया बिराद मोजाङै नोजोर होना नायो बाट जोंनि बर'आव सोर डक्टरेट सोर मा इज्जत होनायाथ' गोजाननि बाथ्रा बाट मानसिखौ ओरैबायदि गाज्रि माबायाव खिन्थिनो नागिरो माने बेनिबो हिंसा थागोन आंनिबो हिंसा थागोन दा फेसबुकाव गोबां दावराव जादों जों सानैनि सरसाखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंगोन दा मोनायाव दा नङा